ओइ लोगोफोर नै जोंहा खान्थाल जानो नागिरदों बोथोरनि फिथाइ फार्स्ट मोनजेननाय जाना नायनोसै खान्थालाथ' फिसासो नालाय जाग्रायानो रावबो गैया जों बिफाजोंल' बिफानो सैसे दोनसै ओमफ्राय नै आलासि फैदों नालाय आलासियाव जाथोंसै जानो नायथोंसै एफा फिसायानो 60 थाखा बेनो माबायदिथाय ना गोदै जागोन दावाया गोदै जायो मोदोमलायथारदों खान्थाल जानोसै जोङो लोगोफोर गरम बोथोरावनो नै खान्थाल फिथाइया नै हाबाय जाग्रायानो रावबो गैया आलासि जालांनोसै बोथोरनि फिथाइ सैसेल' दोन उन्दैबो जाखाया रावबो औ जाना गोथावथार बिराद गोथाव जि गोदै बाजार गिदिराव लाबोनो नाङा मैया मोनखानायमोन औ मोनखानाय बरिया बिराद गोथाव जानायलाय जादों नों जादों आं मानो हजों गोथावथार खान्थाला सिख्लायावनो खान्थाल जायोमोन माइ गायनानै फैबाथाय खान्थालखौ ना आं खान्थाल गोमोनखौनो जायामोनहाय आगोलाव दासो जाग्रा जादों बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ बोथोर थांबाथाय मोनजाला खान्थाल माला मोना मालाबा दाबायदियाव खान्थाल मोनसै ना बोथोर गिबि खान्थाल नङाबा दा एसे ना समाय नांबागौ बिजि होनायसो नामा भेक्सिन होनायसो नामा नङा मोननो एसे बोथोर नांबागौ खिन्थु दा खान्थाल लावा सिगां मोनोगोन लकेल गरबो गैयाहाय आजिखालि भेक्सिन होनानै थाब मोनहोबानोथ' ना बिदि जानो हागौ बांगालि ना बर'नि जोङो खान्थालखौनो लाबोबाबो जाया जोंना उन्दैफ्रा जाया जाजाबावगौमोन ना गोजोब्बाय गोथावथार नैबे सैसेखौ दोनसै बिफानो दोनदो खयथा बिस 9टा ओमफ्राय आंना खयथा आयौ आंनासो बांसिन नामाबा 4 12टा जाबाय नोङो 5 6 7 8 9 10 11 4 5 6 7 8 9 10 11टा जाबाय नोंना खयथा 9टा नों हागौ माने मालिक नालाय गरनै बारा मोनजाबाय आयदै बायनाय नालाय गरनै बारा मोनजाबाय थारमाने आं गरनै बारा जायामोन नों हागौबानो लेट जाबाय नालाय आं जाग्रोफ्लांबाय गरनै बारा मोनजाग्रोबाय गरनै बारा मोनजाबाय